हाय फ्रेंड्स, आंनि बड' टेक्निकेल चेनेलाव बयखौबो खुलुमबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों जोंनि भारताव थानाय बयनिख्रुइबो गोलावसिन दालांफोरनि मुंखौ बेयाव दिन्थिगोन आरो बेनि लावथाइ आरो बबे बबे जायगायाव दं बेखौ फोरोंगोन। ओंखायनो आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय। Please subscribe Bodo Technical Channel. Number 1 आव दं भुपेन हाजरिका सेतु, जाय तिनिसुकिया जोंनि आसामाव दं। बेनि गोलावा जादों 9.15 किल'मिटार। बेखौ धला सदिया ब्रिज होननानैबो मिथिनाय जायो। दानिया नाम्बार 2 आव दं महात्मा गान्धी सेतु ब्रिज होनना मिथिनाय जायो, जाय पाटना आरो हाजीपुर थांनाय बे लामायाव दं। बेनि डिस्टेन्सआ जादों 5.75 किल'मिटार आरो बे गंगा दैमानि सायाव। बेयो जोबोद मोजां, नायनो समायना। बेनि दालाङा बेफोरबायदि। नाम्बार 3 आव दं मुम्बाइनि समायना रमायना दालां होननानै जों मिथिजायो, भारतनि बान्दावरली सी। बे दालांनि गासै गोलावा जादों 5.60 किल'मिटार। बे जोबोर समायना। बेनि सावगारिया बेफोरबायदि। दानिया नाम्बार 4 आव दं बगिबिल ब्रिज, डिब्रुगड़आव दं, जोंनि आसामावनो। दा बेयो दासिमबो कमप्लिट जायाखै। डिसेम्बराव कमप्लिट जानो गोनां, 2017 मायथाइयाव। दा नायनि बेबायदि बिनि सावगारि। दा नाम्बार 5 जोबथायाव दोङो विक्रमशिला सेतु। बेयो बिहारनि भागलपुराव दं, 4.70 किल'मिटार।